Hi everyone, आं दायो लोगो गथ'फोरजों दसे टाइम पास खालामदोंमोन दायो हाफ टाइम ना गथ'फोरजों दसे रायज्लायग्लांदों बैयावहाय क्लास गिदिरनि मानसि दावरावसोलाय सिरिथा मा ओंख्रि जानानै फैखो हा नों ओंखाम जादों मामाया लाबोदों ओंखाम खुरां नोंना मा होनोमोनलाय खुंगुरालाय मा जाखो दिनै मेगि खनसाया मा जादों नोङो मानो स्कुलाव फैथाराखै हो नों मानो स्कुलाव फैथाराखै खिथालाय खिन्थाद' आया गावहा रायज्लायाबो गोजोन नोंखौ दहाय दुस्थ' खालामदों बा मालाय गोथावथार बा मालाय नै लोगोफोर आंना फिसाफ्रा नायलांदो जादों हाफ टाइमखाय जानायानो जानाय मेथाइ पेकेटसो जायो बिसोरो नार्सारिया क्लासा गबाय नालाय 12सिमल' नालाय नार्सारिया ओमफ्राय बिसिनि क्लासाव फैनानै जाफैयो आरो बिसोरो हाफ टाइमबाथाय नार्सारिनि रुमाव आं दायो स्कुलनिफ्राय फैबाय फैनानै बाजैनि फिसाजोखौ लोगो मोनबाय नालाय दसे लामायाव बामबाय आरो गथ'आबो जि किउटखा आयै मिनिलायबावो बामनानै फिदिंनायाव आयै गथ'आ लोगोफोर आंनि चेनेल गोदानखौ जाय साबस्क्राइब खालामाखै प्लिज साबस्क्राइब खालामना होना बर'जों बर' अनदोना एसे आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय लोगोफोर